खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव आरो फिन खेबसेबाव गोदान भिडिअ'आव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ' लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। फैदो दानिया भिडिअ'खौ जागायदिनि। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव लेबुनि बिगुर, दालसिनि आरो हाइजेंजों बानायनाय दैया सावस्रिनि थाखाय मा मा मुलाम्फा जायो बेनि बागै भिडिअ' लानानै फैदों। लेबुनि बिगुर, दालसिनि आरो हाइजेंजों बानायनाय दैया मोनसे सावस्रिनां आदार आरो गोनोखोआरि जिउ खुंनायजों लोगोसे नांगौ बिबाङाव जायोब्ला गोबां सावस्रिनि थाखाय मुलाम्फा होनो हागौ। गिबियावनो बियो दोगोन खालामनायाव हेफाजाब होयो। लेबुनि बिगुर, दालसिनि आरो हाइजेंजों बुंफबनाय दैया मिथिंगायारि खौसेफोरनि गलायमोन्देर जायजों दोगोनखौ साबसिन खालामो। हाइजें, जेराव जिन्जेरल थायो, बेयो खिनायखौ मोजां खालामो, दोगोन खालामनायाव हेफाजाब होयो आरो ब्लटिंखौ एबा उदै दुनायखौ खम खालामो। दालसिनिया दोगोन एन्जाइमफोरखौ बांहोनायाव मदद खालामो आरो बिबुनि माइक्र'बाय'मखौ समानथि खालामो। लेबुनि बिगुर, लेमनिनजों बुंफबनाया एन्जाइमफोरखौ हेफाजाब होयो जायजों बिबुनि सावस्रिखौ हमथाना लाखियो। नैथियावनो दङ होबथानो हानाय गोहोखौ बांहोयो। लेबुनि बिगुरा भिटामिन सि आरो फ्लेभ'नाइडजों बुंफबनाय, जाय गुफुर थै जिबख्रि सोमजिनायखौ बांहोयो आरो बेरामफोरजों जुजिनो थाखाय मोनसे गोख्रों हानजा दायो। हाइजेंआव जिन्जेरल थायो आरो गोहोगोरा एन्टिअक्सिडेन्ट जाय बुनायखौ होबथायो, हां लानाय बेक्टेरियाखौ होबथायो, बिखाखौ गुदुं लाखियो आरो बेराम जानायखौ खम खालामो। दालसिनियाव एन्टिबेक्टेरियेल गुनफोर थायो जाय सोलेरखौ सन्देरनायनिफ्राय रैखा खालामो आरो इमुन सिस्टेमखौ गोख्रों खालामो, लोगोसे ब्लाड सुगारखौ सामलायनायाव मदद खालामो। जेब्ला बेफोरखौ खौसे खालामनाय जायो, अब्ला बेयो गुफुर थै जिबख्रिनि दिहुननायखौ थुलुंगा होयो, सोलेरखौ गुदुं खालामो, गारामा सानायखौ खम खालामो आरो सोलेरनिफ्राय बिस गोनां मुवाफोरखौ बोखारो, जायनि थाखाय बोथोरारि सोलायनाय समाव गुजुनाय, गगा मोननाय, फ्लुखौ होबथानायाव बेयो जर'खायै गोहोम गोनां जायो। थामथियावनो दङ लिरथाय खमायनायाव हेफाजाब होनो हागौ। गोबां मानसिफ्रा लिरथाय खमायनायनि राहा महरै बे रोखोमनि दैखौ बाहायो। बेनि जाहोना बेनो दि बेयाव बाहायनाय गासैबो मुवाफोरा गुदुं जायो, जाय मोनसे सावस्रिनां आदारजों ज' जायोब्ला मेटाबलिज्मखौ साबसिन खालामनाय, उखैनायखौ खम खालामनाय आरो नोंथांखौ आबुं मोनदांनायाव मदद होनो हागौ। ब्रैथियावनो दङ डिटक्स हेफाजाब एबा देहाखौ साफा खालामनायाव हेफाजाब होयो। देहाया मिथिंगायारि महरै लिभार आरो किडनिनि गेजेरजों गावखौ डिटक्सिफाइ एबा साफा खालामोब्लाबो, बे लोंनायखौ गोबां समावनो हाइड्रेशन आरो दोगोननि थाखाय सुफुंग्रा महरै बाहायनाय जायो। बाथियावनो दङ ब्लाड सुगारनि दबथायनायखौ बांहोनाय। दालसिनिया सिनामालडिहाइडजों बुंफबनाय, जाय इनसुलिन स्रावनायखौ बांहोनाय आरो इनसुलिन सेन्सिटिभिटिखौ बांहोनायनि थाखाय बिबान गोनां। बेयो प्रटिन टायरोसिन फस्फेट 1b आरो इनसुलिन रिसेप्टर काइनेजखौ सामलायनायाव मोनसे बिफाव लायो। बेफोर गासैबो गुननि थाखाय दालसिनिया मोनसे मोजां मुलि आरो बेनि नेमबादियै आरो गेजेर बाहायनाया ब्लाड सुगारनि थाखोखौ मोजाङै लाखिनायाव मदद खालामो। बेनि अनगायैबो, हाइजेंआव मोननाय गुदि मुवाफोर जेरै जिन्जेरल कार्बहाइड्रेटखौ लाखिग्रा एन्जाइमफोरखौ होबथानायाव मदद खालामो, मोदोमनि जिबख्रिफोराव ग्लुकजखौ सोबख'नायखौ बांहोयो, ब्लाड सुगारखौ दिदोम खालामनायाव मदद खालामो आरो जेथोफोरखौ खम खालामो। लेबुनि बिगुरफोराव फ्लेभ'नाइड्स आरो फाइबार बायदि गोबां बाय'एक्टिभ गुनफोर थायो, जाय इनसुलिन होबथानायखौ साबसिन खालामनायाव मदद खालामो, लिभाराव ग्लुकज दोगोनखौ लासै खालामो आरो आदारनि उनाव ब्लाड सुगारनि थाखोखौ खम खालामो। लेबुनि बिगुर, हाइजें आरो दालसिनिनि दैयाव गलायनाय मुवाफोरा ब्लाड सुगारखौ मोजाङै सामलायनायाव मदद खालामो। दानिया फैदो बे लोंग्राखौ माबोरै बानायो बेनि बागै सावरायदिनि। खावसे लेबुनि बिगुरखौ सुनानै 3 सेन्टिमिटारसो गोलाव गोजा हाइजेंनि गुन्द्रा थुख्रा आरो दालसिनिनि फिसा लावथि ला। बेफोर मुवाफोरनि बिबांखौ नोंथाङा गावनि सायख'नाय बादियै गोरोबहोनो हायो। गासै मुवाफोरखौ 500 मिलिलिटारसो दैयाव जयै हो आरो गोदौहो।
जेब्ला बियो गोदौनो हमो अब्ला बिदुंखौ खम खालाम आरो 5 निफ्राय 7 मिनिटनि थाखाय गोदौहोबाय था जाहाथे थावनाया आबुङै ओंखारनो हायो। बेनि उनाव बिदुंखौ बन्द खालाम, खोबग्राजों खोबथेनानै 5 मिनिटनि थाखाय बेबादिनो थानो हो। गथाफोरखौ बोखारनो थाखाय बेखौ सरना ला आरो बेनि उनाव बेखौ बाहाय। थावनायखौ बांहोनो नोंथाङा बेरेमोदै होदेरनो हायो। नाथाय गोसोआव लाखि दि बेरेमोदैखौ गोदौफुबाय थानाय समाव होनो नाङा। बिदुंखौ बन्द खालामखांनायनि उनावसो होनांगौ। बे लोंनायखौ साननि जायखिजाया समावनो लोंनो हायो। नाथाय बेखौ खम बिबाङाव लोंनांगौ मानोना बांद्राय लोङोब्ला उदैयाव जेंना आरो माखासे सुबुंफोरनाव बिखा आलौनाय एबा माननायफोर जानो हागौ। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।